Oi, alu gendra. Pokoknya selalu alu gendra. Jangan busuk aja kan? Itu kan ya. Kotor itu sudah lama ini dah. Siksa. Iya dia lagi tu. Ini kita dah. दासो बारफैदों मावखालै दा खामानिया थांगासिलै दुब्लियाव आलिखौनो दसे स्रां थाबायनि मथा मथि बेबायदि बिदा फंबाय दङला दुब्लियावहाय दैलांफ्राव ओइ गाबोन आंनाव ओइ ओमफ्राय साफाफोरा खामानि मावना मेंना जिरायजोब्बाय नै आलि खोयै जोंनि रायजोफ्रा न'खर मोनसेयाव थाखानांगौ बिदि जानाय खरसालाय माइरङा फाथथा मोननायलाय इदिला जानाया बमा माफाख्लायसो थाखानोसैरा होमब्लाने माबाखौनो हाजिराखौ मावनो हागोन डाइरेक्ट आस्था रायज्लायनांगोन औ दस्रानावबो दानायसो थमास नोङो मोनजोबबाय हाया सोंब्ला माबा हैनो खोथिया फोदोंना फोआखै दा नोङो देग्लाय नुवाखै दा माथो हा गाया एफा मोजां दै थायो लायबाय नङा बैयाव माबाखौ बिदिनो सरब'आव नोङा माइ फैलिसखा खेत मोनसेजों माबा खागोन मोजां दंबाय दं इनिया धारानि या मोजां जादों इयानो ओइ लहाव नांदों आंना ल'खौ नायनो नाखानालाय फिननानै बारा एसे बेसेबा गोजान थांगारदों बिजनिसिम सिखा बिरनाया गारिसिम ओंखारा माय सिगुन दंफां लाङा साबायला बेखौ दोननानै सारा बिखौसो दोना हरनाय आरो सबाय जादों दा मोजां नङाना ओइ खय बोसोर जाखो बानायसै नोङो लावां साथि 50 बोसोरल' जादों ना दाबो बोसोरनैसो जाबावबानो गैला बियो अबे ओइ बोसोरनैला मेगना आरो सेरा नुरा हिनजावखौलाय मोनफिनगोन ना मोनफिना मोजां रायलायसाय जों अबे गैला दा गोसोथोनाय दंना गैया बोसोराव लाबोगोन आरला लाबोखायो दा बुंना लाखा रायजोआवनो खुंनायानो रायजोफ्रासो खुंनो हाखागोनब्ला बे रायजोआनो मोनजाखागोन नोंबो सोरबा मोनजाफैनाय साला रायजोखौ बुंबायना माबा लाबोनो खुंनो होनांगौ बायद' जाखागोन ना खोथाया बे हिनजाव लायोला रायजोफ्रा ओरैबायदि रेडि जागोन नोङो थाइसेबो होनाङा गामिनिल'सो जागोन थाइसेबो होनाङा नों लानांगौल'सो बालन्दायावसो गोग्लैखाबाय नालाय बियो साखाफा खाफा लोंबाय जोब्बाय नांगौला फुल बिलाइखौ माला सुनानै गानहोबाय सानैजों बास गेजेराव दै सारसोना होबाय जाखाबाय दा दुं बेरे बेरे होनदो बास थाला मारिनानै थाबाय थादो आरो नों थाइसेबो खरसा गारनाङाबा ओरैबायदि बुंदों रावनिबो थाइसेबो नांला आंनो गेरजावनो सामुरजोंल' रायजोआनो संनानै लोगो होननानै बुंबाबो रायजोआ मानिबावखागोन मिथिबाय मा मानसिया बोराबबायसो होनदां नै बोराबनाय बेसे थाबाय रायजोफ्रानो माखासे लानो थिनो माखासे बादा आसा आदला ओमफ्राय अनेखौ नांदोरबारिनिखौ लाबोना फैबा लागोन ना लाया नोंलाय सोर दं नांदोरबारियाव फिसा सानै गोनाङा सोरनि थथा बे सेनानानि हिनजावा मा जाना थैया बेलाय बेमार जाना थैया नामा माबालै सखा गोदोदों आखैसो फानहो नुबाय जामोसै आदालाव गननि मावबायलै दोनलावले सानैसे आराम जाबाय
เฮ้ยอย่าทำเด้อ ทันดาลังไปเลย เพิ่งกี่อ่ะ โอเบียแหละ เบียร์เลยเบียร์เลยเอาเบียร์ ไม่ทันเดิน อันนี้มันสิบแค่มาไม่ได้ยังไม่เชื่อแล้ว อะไรอยู่ลูกไอ้น้ำนะ มันตัดยอด เอาเบียร์มันมุนเลื่อยไทยเลยชื่อร้านเนี่ยคือร้าน โอเบียก็มาดึง ใช่เลยอันนี้ช่าลูกขันเลยมั้ยมาที่นี่ลูกนะทำค่อยนะร้านเนี่ยเถื่อแล้วอะไรอย่างนั้นเชื่อร้านอะไรอย่างนั้นเชื่อบ นกรูต้องบอกเลยบนกรู จะเป็นอะไรเลย โอ้เร็ว บนกรูเบ้เหมือนนี่เพิ่นเหรอ หนึ่งชื่อร้านอะไรยี่สิบหกร้านนึงเด้อมีคู่เรื่องอะไรนั่นเด้อPasang show. Lama ka dia aja. Bapa, yo lah Malaysia lama saya kemana lah dari dia. Đâu đây, cà rốt đâu tu. Đây là hờ bộ với mình. Xà xí. Berapa ni? Hazam hồn đó, không được. Hazam hồn đó. เอ้ยมาเชื่อละบ่ชิโลบนเลยเถอะแล้วถือกันนี่นะเฮียแค่นั้นผมบ่จะไม่ได้ Kibang dah kita. Tapi kan ada suara lengger kali sini. Apa? Libu nama. Apa kalau lah di lengna. Sudah suara. Wah. Dah. Ini, garau. Dah, enggak. Sudah kan ada. Mau ini ada lu kurang lu thằng gua. Bay. Cái lệnh chưa có đồng khay nè. Lúc đấy là sân đứng đó. Nghe là cái món này thứ là thứ à. Nó không bay. Món nơi. Vision. Ek dui chin sari ta. Noi dos 11 12 13 14 16 17. บ่เขาจะให้ได้เยอะมันนี่บ่เขาได้เยอะ Kau saya? Kalau tak ada. Dengar. Apa? 사브리 좀 못하면 자대. Kita dah. Đây, thấy như mình chút đấy kìa. Itu kom dam ni bro bain nai lan ne. เนี่ยรายเจนี่บุสตุพรหมายดิ Kamu sasabe. เฮ้ยรายเจนี่บุสตุพรหมายดิใบนารา Mana mas sanin jade. ไอ้จะไป Dia mujang kan dang le apa. पूरा ब्रांडेड को लाखनांगौ ग्लास हक जाग्रा लोंग्रा हक Yalah. रायजोनिसो थांगोन ना बिलाय माथो King berang ko bang sia ni. Ro muncinga. खौसेल'सो दा Nang ni. दै बानायसो दै सिफायनो हैद बांद्राय फैबाय नै Isi sawan sase empra. Ora gari. Udah. Siapa yang mau diskam ai? बुरजा Đây ni. Dah mai rồi. Cảm ơn. 에 비카리아 올래 빌랑 거 비스나 모자 문장세 Bumbu lagi dah ini semua. Yalah. Hah? Bintol. Mana sanda? Atau ui. 나블래 알바 나 사람 못 잡으라. 문치 문네 나 खौसे दै गोरा दै 좀는. Agal ni na awak kena imnang. Kami huai. Ada suara. Iya bawa. Kalau kamu ya mana? 아 비서 칼라보 사 칼라보 사 비스코 그래 손 빌래 Áo đền. Giải đi không? Dia tak kerja ada hati muai. Ingat bapa ni sedang. Bala. Tak kali dia. Tak kali bapa. Macam mana tu? Beli mutu lah, kaya mengundang. Tengok ni dah. Kapjot. Kau mana? Kapjot. Kau เขาบอกว่าจานะขนาบ่เลยฟินาเรื่องฟินา
माथो नागिरलायनांगौ जाखो बारा मोनजावलां माबा खालामहांसो रायो Đấy, xin là muốn đi sợ. Nha. Tao gri nào sẽ làm sao? Không nhận đây. Anh này cũng gri đi. माबानि बे हेबला हेबलब्रावा बिनि फंबाय नों ब्राव बैसो जोंनाव गलालै मा जादोरा दाख्लै बुहुद दंनाय गौ नों ब्रौ सोरखौ दोनलाङै दोनला सोरबा लागानो दा ए अनजालुखौ बुहुदों अनजालु बुदरा अनजालु बुदना उरावखौ बुहुद थांलाय फैलायाबो ए मावबायलै बे बारिनि ना साफा खालामबाय खालामबाय निरलदो खेबसेनो साफा बानायनानै अरा जि हाबाय नागौ Maulah kan kata mau kan kata ini tampil video lagi. Suratnya anak sementara Alih nama mana lagi kita dah. Sadar sama, berhai. Berhai siapa yang nomor ni dia? Ini. Hello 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 Kita haji karena Goi bagan, oमफ्राय lama popular Kalwarsim. Dia bisanglah hozayo bundo deh rajurannya. September mana kah? Oh. माबोरै होनदों आबौ नोंबो मावनो हायोब्ला औ ओमफ्राय आंबो मावगोन हायोब्ला बे रोखोम अके अके होनदेरबोरा सावा सावा बेखौ मोजां खेबथा बे दामाखौ बुंना होनोसै दे गय बागाननि दाम मोजां मोजां खोन्था दे मोजां ओइ बानाय आबौ आबौ ओइ आबौ बै गय बागानजों लामाजों सावा इसेबां अरजाया अरजानायलाय फाननाबो मोनजायोना इखौ बारा एरालै बियो एरलाबाया बेदरफोर थानांगौ गाव सिरिनायालाय न'आनो खोमा बे दाउलाबो सिलाबायनाया सावा नस्थ' खालामा खामायलाय गेटआवसो लाबाय ना मा बिबु लानाय बायदि नुदों बिबु नामा खिन्थु माबाया हाग्रा एवनाया बै गयनिफ्राय बै गयसिमा फुरा लांदां बे माथावरिने सानसुमा जायगानि मावखायोथ' दे गोसोआव लादो मोजांल' मावदो सानसुमा हायोला नैबे दुब्लियावसो मावनांगौ बैसिम एवखालां जायो मा बैसिमल' सानसुमा बैसिम एवखालां जायो जोबथानायसिम गावसिनिसिम जाले नोंहा गावसिनिसिम एकदम लास्टसिम हाबाब होब हानाय नङालै बेखौ माब्रैनि रायजोआबो थान्जा बुखागोन बेखौ मावनोनो गाबोन एवखानायनिफ्राय ओंखारदो गाबोन बे मावग्राजों रायलायदो बेनो गाबोन बिसार लाबा मावखासिगोन बिसमोनानो मावखायो बिस'आ नैबे सिम लांदां खालामसै नामा 20,000ल' ओरै निमर ओइ ओमफ्राय नैबे माबाया सामिला जाबाय दा जेन्थ'नि होबाय जाबाय फिसा मोनबाय दा फैसायाथ' सौफैयाखै बेखौनो गामिनि मानसि नमस्कार भाई नमस्कार मोजां दा माबानिफ्राय कारखानानिफ्राय फैलायबाय मथा लाना फैलायबाय नामा जोंनिया नै बे सुबाइजार बल्दि गबदापारा एरियानि हेड अफ द डिपार्टमेन्ट मिस्ट्रिफोरनि बिल्डिं कनस्ट्राक्शननि हेड अफ द डिपार्टमेन्ट बे मिस्टार मा नामलाय भाई मिस्टार नामखौनो बावबाय थायोलै आं जायखिया मिस्टारानो होनबाय आरोखि आं नों सा लोङोमोन दा बाय लोंदो लोंजोब्बाय